गाइसफोर खुलुमबाय नोंथांमोनखो आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै हाग्रा बारियाव थानानैसो भिडिअ खालामनो फाग्लासो गिलु बालुनो एसे गय बेफारि नालाय दालालि नोंथांमोनथिं गया मा दाम थांनो कमेन्ट खालामना बुंहर गाइसफोर सोरबाफोर फानाखैबा दाम मोनाखैबा दाम होगोन आङो सारि हाजार थांबाय जोंथिं गाइसफोर गया ओरैबायदि लागायबायना फाग्ला सोरबा सेंग्रा मोरलाफोराथ' फिसाला बिफाफोरा गय फानबाय पालसार 180 NS माबा माबि BMW अनेक माबा माबि लाला खावजोब्बाय फाग्लासो गासिबो दिनैनि भिडिअ'आथ' कन्टेन्टआ बारा मोजां नङा गय खादों माने उफाय गैया मावना जाग्रा नालाय नै एकदम माबा हाग्रानि माबा फाग्ला थामाथा सोमलायलांबाय दारिफोराबो मोनसेवलाजोब्बाय सयथिनोबो सलाय खाथि थास बुखाना होबाथाय सेस 1 सेकेन्डआवनो खामलाजोबसिगोन सयथिनोबो जागोन ना जाया लोंसिदो नांबाय दे मोजाङै दे मोनामाखै नालाय बे नायदावना दे नोङो माथि गोलैगोन आं गासै एथिं माबाथिं मा होनो इखो दे एबार खोलाहा आखाइ हगारनानै कर'ना गोलै दान्दाया मानसिफोरखौ एसे मोजां लानांगौलै माथिं गोलैगोन एबार सानजाहाथ' दे हादो ओइ खार आरो एसे दंबावो दे आल्ट्रा मडेलनि गय हाननायलाय बियो आल्ट्रा मडेलनि बेनिफ्राय गाइसफोर माने आनसाबस्क्राइब जालाबाय थायोब्रा चेनेलफोरा मानो आनसाबस्क्राइब खालामलाबाय थायो हामालै साबस्क्राइब खालामखानायखौ आनसाबस्क्राइब दा खालामब्रा माबा खामानि मावनो माने गोसोखांनानै गाबनोसो ओंखारजोब्बाय आंनि माबा गय खानाय माने गोसोखांब्रबलायबाय जायालै नोंसोरदों फंबाय गय फाननाय फैसाजों मा बायगोन होनना बुंनायमोनलाय BMW खौनो नागिरनांगोन सेकेन्ड हेन्डसो BMW सो फैनोसै ओइ फाग्ला बोरायखौ फुथारगोन माथो नोङो है गोसाव BMWनि खिबुखौ नुवाखै खोमा दां माबायदि आसल BMWखौसो लाबोआथ' लागाव हामारलै नोंबो बुं बाय पेपा बुं तेजपुर ए मा जाखो ओइ मा जाखो हा नायनाय गैया र' आंनि भिडिअ खालामबाय थादों नुवाखै नामा स' गाइसफोर उफाय गैया नै भिडिअफोरखौनो कन्टेन्टफोरखौनो लाबोनो हाथाराखैलै सयथिनोबो मा होननानै बुंनो खामानि मावना जाग्रा नालाय उफाय गैया गाइसफोर दा एसे एनै बेफोरबायदिखौनो होसाबलाबायबाय दिनै गय हानदोंमोन ओइ गामियावनो हानदोंमोन हरबाय फाथायहरबाय बलेर' नङालै मा गारि होनोमोनलाय मिजिकआव फाथायहरबाय
स' गयनि दामाथ' बिराद दानि बे सिजोनाव मानसिफोरा बिराद गयनि फैसा मोनसावजोबदों आयौ गिलु बालुनो लाख लाख फैसा मोन्दों आहाल'सो गैया फाग्लासो फांथामसोल' दं गयानो फाग्ला ओइ गाइसफोर फांथामसोल' दं आंहा बेखौनो देनां आंनि साबसक्राइबारफोर फैबोला होनांगौलै फैनायाथ' फैखागोन साबसक्राइबारफोराथ' सानसेब्लाबो गामिनिब्लाबो बा बेलेग गामिनिब्लाबो जाहोगोन आं साबसक्राइबारफोरनो जाहोनो दिनखादां गयखौ आग्लाय बिग्लाय बेनिफ्राय गासिबो कमेन्ट खालामदो एकदम सोरनिथिं मा दाम थांदों खिन्थु गया हले जोंथिं डबल दाम थांखायो जोंनिया माने सुपारिया बारा ओंखारोनो अजन बारानो जोंनिया गया नोगोद दाम मोनखायो दायो प्राय 3800 3900 बिदि थांगासिनो गयनि दामाहाय बेनिफ्राय गाइसफोर मेंबाय दायो हाबा जाहैनो थांनांगौ हाबाया माहानिमोनलाय हिन्जाव गोदाना झारखान्डनिनो हिन्जाव गोदाना जोंनि आसामाव लाबोदों सारिदुवाराव झारखान्डनि दा नायनो थांनांगौ र' बे भिडिअखौ बेलेग खालामनोसै आङो नेक्स्ट भिडिअआव गाबोन होनोसै बे झारखान्डनि हिन्जाव गोदान सयथिनोबो जालालै अरा अमे कर'नानो हमबाय नामासि झारखान्डनि हिन्जाव बुंनोसो रोंलाय लांला झारखान्डनि हिन्जाव गोदान लाबोदों झारखान्डनि बेखौ भिडिअखौ गाबोन होनोसै नोंथांमोनहा नेनादो आरो साबसक्राइब खालामाखैबा थाब साबस्क्राइब खालामना होदो गाइसफोर माबा आनसाबस्क्राइबसो जाजोबदों आंनिया सयथिनोबो स' बेनोसै टाइम पास होबाय माथो खालामनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय मोजां गाज्रि हदायनोथ' भिडिअ होनो हाखाया दिनै होथारनांगौ नै बेनिखायनो बेखौनो जानला मानला होनोसै गाइसफोर नायसाबदो माथो खालामनो उफाय गैया नङा होमबा बेनिफ्राय कानेक्ट जाबाय थादो गाइसफोर सापर्ट खालामलायदो नोंथांमोनहाबो खालामदो आंबो खालामगासिनो नोंथांमोनखौ गोदान गोदान आरो सोरबा भिडिअफोरखौ शेयार खालामनानै हो आंबो नोंथांमोनखौ बहुद शेयार खालामना होयोथ' फेसबुकफोरावनो जा मायाबानो जा आं शेयार खालामना होयो स' दोनथ'नोसै बिया जानो थांनांगौ नालाय दा बिया जानो थांनाय भिडिअखौ गाबोन नायदो नोंथांमोना नङा होमबा बाय बाय